अनलाइन शपिं खालामग्राफोरनि थाखाय सांग्रांथि खौरां। नंगौ, अनलाइननि गेजेरजों गोबां सुबुङानो गावनि मोजां मोननाय बायदियै मुवा बेसादफोरखौ अर्डार खालामो। नाथाय बेनि गेजेराव अनलाइननिफ्राय फैनाय मुवा बेसादनि सोलाय सोल' जानायाबो आथिखालाव सरासनस्रा बाथ्रा। थारैनो अनलाइननि गेजेरजों फैनाय मुवा बेसादफोरखौ लानानै गोबाङानो अजद खालामनाया सोराङाव फैदों। माब्लाबा घड़ीनि जायगायाव सामब्राम दरनै फैनाय, माब्लाबा गानग्रा जोमग्रा ड्रेसनि जायगायाव गुबुन बेसादफोर फैनाय अजदआ दासिम गोबां जाबाय। बेबादिनो जादों गुवाहाटी जु रडनि आइजो निहारिका बिस्वा। आइजोआ लाइमरड एपनि गेजेरजों अनलाइन 1000 रांनि ड्रेसखौ अर्डार खालामदोंमोन। नाथाय अर्डार खालामनाय ड्रेसनि जायगायाव गुबुन ड्रेसासो सौफैयो। जाहोनाव गावनि मोजां मोनैजों आइजोआ ड्रेसखौ दैथायहरफिनो। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरेपि सेन्टार दंसै।